खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दिनै डक्टर भुपेन हाजरिकानि 7थि रुंसारि सान खुंगा 17थि जोहोलाव सोमला बसुमतारी गल्ड काप ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव कलकाता महामैदान स्पर्ट्स क्लाबा देरहासार पन्चायत बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया बादायनो साखाफारासै बाक्सा जिल्लायाव मैदेरजों गाग्लोबजानाय सासे सुबुंनि जिउ खहा नादांगिरि दालाय एबसुआ 30थि बोसोरसालिया जथुम्मा खुंदों क'क्राझाराव वार्ल्ड सानडे स्कुल सान फालिदों आरो दिवालीनि बाजाराव क'क्राझार सहराव ट्राफिक जाम दानिया फैदो आबुं रादाबाव हादोरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगाफोराव डक्टर भुपेन हाजरिकानि 7थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारियाव बिबारजों मान बावनाय हाबाफारि दिन्थिफुङो रुंसारि भुपेन हाजरिकाखौ गोसोखांनानै दुलाराय आसामजों लोगोसे समबाराव फुंबिलियाव बिदिनि सदर सर क'क्राझार नोगोराव थानाय बेसिक ट्रेनिं सेन्टाराव दाइननि फरायसाफोरा रुंसारि भुपेन हाजरिकानि सावगारियाव बिबारजों मान बावो हिंदी जुआ म्यूजिक तो फॉलो कर बलाय आज दिन तो क'क्राझार जिल्लार बंसिगाव निवासी उदीयमान शिल्पी दिहुम ब्रह्म आज दिन बाही बादनारे माध्यमरे सेरजार माध्यमे तेखेतो आज सम्मान जनाइছে आमी खूब भाग्यवान आज दिन तो भूपेनदार जितु मृत्यु तिथित उदीयमान शिल्पीर आमी गान शुनिबले पालो आर संगीत समाज सदाय तेखेतो सिमरन करि थाकिब खुंगा 17थि जोहोलाव सोमला बसुमतारी गोल्ड ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव कलकाता मोहन मैदान स्पोर्ट्स क्लाबा देरहासार चिरां जिल्लानि बांगालदबा बड'सा नोगोराव थानाय जीएसबी गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय खुंगा 17थि जोहोलाव सोमला बसुमतारी गोल्ड ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाया रबिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय जीएसबी ट्रास्टनि बानजायनायाव 23 अक्ट'बरनिफ्राय 4 नबेम्बर अक्ट'सिम खुंफुंनाय 17थि जोहोलाव सोमला बसुमतारी गोल्ड ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव हादोरनि गासै मोन 9 हानजा गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन जोबथा साननि फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव रोजा रोजा फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि रंजा खुसिनि गेजेरजों रबिबाराव कलकाता महामैदान स्पर्ट्स क्लाबा क'क्राझार बारहुंगा एथलेटिक्स स्पर्ट्स क्लाबखौ 1-0 फारागथि गलजों फेजेननानै देरहासार जायो चिरां जिल्लानि बांगालदबा बड'सा नोगोराव खुंफुंनाय जोहोलाव सोमला बसुमतारी गोल्ड ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायनि जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ चेम्पियनशिप हानजानो नोगोद 75 रांजों लोगोसे ट्रफी गथायो 75,000 with check with a beautiful trophy here amar monchor amar winning team Mohammedan Sporting Club Kolkata loi পুরস্কার বিতরণ তথা পুরস্কারের লগত ৭৫,০০০ টকিয়া চেক বিতরণ কৰি আছে অনারেবল মন্ত্রী WPT NBC and Tourism অসম সরকার रानार्स आप हानजानो नोगोद 50,000 रांजों लोगोसे ट्रफी गथायो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि राथुल बुराया आरो साबसिन गेलेगिरि महामैदान स्पर्ट्स क्लाब हानजानि गेलेगिरि MD आजानो नोगोद 5,000 रांजों लोगोसे ट्रफी गथायो BTCनि बारग' बुंथिगिरि फानिराम ब्रह्मआ बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो जोहोलाव सोमला बसुमतारी अनजालि बिसि बानुमति बसुमतारी BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया मख'नाय जायो गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनायनिख्रुइ देग्लायनि जोहोलाव सोमला बसुमतारी गोल्ड काप फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाया साबसिन आरो गाब गोनांसिन जादों होननानै खुंफुं आफादनिफ्राय मिथिहोबावदों মোটামুটি বিভিন্ন স্টেটে করা হয়েছে লাইক এবং পাঞ্জাব তারপিছত আপনার কলকাতা বেঙ্গল তারপিছত শিলং তারপিছত আগরতলা ত্রিপুরা মণিপুর বিভিন্ন স্টেটৰ আহিছে কিমানটা দল আছিল তো এই বছৰ মোটামুটি 12খন দল আছিলে আমাৰ ৭৭তম যিটো টুৰ্ণামেণ্ট যিহেতু 12টা টিমে ইহঁতক আমি মোটামুটি ইনভাইট কৰা হৈছিলে ইনভাইট যিটো কিবা হয় এইটো টুৰ্ণামেণ্ট হয় এই বছৰ 12টা আজি এই বছৰ মোটামুটি 17টা যিটো JSB গোল্ড ট্ৰফি 2018 আপোনাৰ এক গলত
কলকাতা যিটো মহামেডান স্পৰ্টিং ক্লাব কলকাতা সেইটো বিজয়ী হ'লে তাৰপিছত ৰানাৰ্ছ আপ আপোনাৰ হেৰি বাৰুংগা ক্লাব কোকৰাঝাৰ বিজয়ী দলক আপোনালোকে কিমান বঁটা আগবঢ়াইছে বঁটাটো প্ৰতি বছৰে আমি মোটামুটি 75,000 যিটো কেছ মানি প্ৰাইজ মানি তাৰপিছত ট্ৰফি তাৰপিছত এইখিনি আৰু কি তাৰপিছত ৰানাৰ্ছ আপত আমি মোটামুটি 50,000 তো চেম্পিয়নশ্বিপত আমাৰ হেৰি হয় 75,000 আৰু ৰানাৰ্ছ আপত এইটো বিশেষ ক'ব লাগিব যে আমাৰ সকলোৱে ৰাইজৰ কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে বিভিন্ন পৰ্যায়ত থকা ডাঙৰ ডাঙৰ মানুহসকলৰ সন্মানীয় যেনেবা মিনিষ্টাৰ মন্ত্ৰী বা আমাৰ সমাজক নেতৃত্ব দিয়া সকলোৱে সন্মানীয় বিন্দুসকলৰ হাত আছে আৰু তেখেতসকলৰ সহায় আৰু সহযোগিতা আছে ইয়াৰ বাবে আমি এই 17তম JSB ফুটবল টুৰ্ণামেণ্ট 2018টো মষ্ট ছাকচেছ আটাইতকৈ বেছি ছাকচেছ বুলি আমি ভাবোঁ বাংগালদোবা বডোচা নগৰৰ পথাৰত তেতিয়াৰ পৰাই আমাৰ এইমছ এণ্ড অবজেক্টিভছ বা উদ্দেশ্য বা ভিজনটো এইটোৱে যে আমাৰ লোকেলিটিৰ বা আমাৰ জিলাৰ বা আমাৰ সমগ্ৰ অসমৰ যে নৱপ্ৰজন্ম যে নতুন নতুন প্লেয়াৰ্ছসকল নিশ্চয় তেখেতসকলে আমাৰ পৰা উৎসাহ পাব সাহস পাব আৰু নিশ্চয় আমি ক'বলৈ সক্ষম হ'ম এদিন যে আমাৰ এই JSB ট্ৰফি খেলি যাৱা লোকেলৰ ল'ৰা ছোৱালী যেনেকুৱা আমাৰ 11 ষ্টাৰ ক্লাব বঙাইগাঁও বা বাৰহুংকা ক্লাব আমাৰ কোকৰাঝাৰৰ আমাৰ লোকেলিটিৰ বা সমগ্ৰ অসমৰ যিমানখিনি টিম আছে তেখেতসকলে সঁচাকৈ এদিন নেশ্যনেল টিমত খেলিব আৰু ইণ্টাৰনেশ্যনেল টিমত খেলিব আৰু আমাৰ পৰা এটা উইচ আছে বেষ্ট উইচেছো আছে फैगौ डिसेम्बर 2नि गेजेराव आसामाव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थियाव BTCनि खुंथाय गोहोआव थानाय BPF राजखान्थि हान्जायाबो थाग थियारि जादोंसै बाक्सा जिल्लानि निखासियाव रबिबाराव खुंफुनाय गा 67 BPF राजखान्थि हान्जानि सावराय जथुमाव बाहागो लानानै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बावैसो साननि उनाव आसामाव खुंफुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थियाव जेराव BPF हान्जानि हेफाजाब गोनां थानाय ओनसोलफोराव हान्जाया आलादायै उदां बिजाथि फसंगोन होननानै बुङो आरो थांनाय बावैसो सान सिगां दला सदियानि हिंसायारि जाथायखौ गोख्रों रावजों सोंखायनानै सरकारा थाबैनो दायनिगिरिखौ नायबिजिरनांगौ होननानैबो महिलारिया बुंबावो बेलेग एको आलोचना हुआ নাই জাস্ট পঞ্চায়ত নির্বাচন BPF দলে যত পারে তাতে BPF দলে ইন্ডিপেন্ডেন্টলি খেলিব বাকি জাগাত AJP আৰু BJPৰ লগত এলায়েন্সত থাকিব তাৰমানে আমাৰ কিছুমান হোল্ড এৰিয়া আছে তো তাতে BPF দলে নিজাববীয়াকৈ খেলিব বাকি এৰিয়াত AJP আৰু BJPৰ লগত এলায়েন্সত থাকিব এইখিনি আলোচনাই হৈছে বেলেগ আলোচনা হোৱা নাই লোকসভাটো আমি আলোচনা কৰা নাই এতিয়া পঞ্চায়ত আহি আছে পঞ্চায়ত বিষয়ে আলোচনা কৰিছোঁ ধলাত যিটো ঘটনা হৈছে কি ধলাত যিটো ঘটনা হৈছে এইটো আমি BPF দল হিচাপে আমি কণ্ডেমনেশ্যন দিছোঁ আগতেও দিছোঁ কিন্তু পেপাৰ চেপাৰত ওলোৱা নাই আমি দুখ পোৱা নাই যদিও ওলোৱা নাই আমি দুখ পোৱা নাই আৰু ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট হিচাপে আজিৰ দিনত যিটো ইনিচিয়েটিভ লৈছে NIAৰ হাতত ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে যিটো দিছে সেইটো বিৰাট ভাল হৈছে আমি ৱেলকাম কৰিছোঁ बाक्सायाव मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबुंखाथा ओनसोलनि मैथाबारि गामियाव समबारनि आदारनि आंखालाव हाग्रा ओनसोलनिफ्राय फैनाय मैदेरा सासे सुबुंखौ इनायै जिउ फोजोबस्राङो आरो गुबुन सासेखौ गोब्राबै जखम खालामो जिउ खोमानांनाय सुबुंखौ सुकुर सिं मुसाहारि होननानै सिनायथिनाय जादों नादांगिरि दालाय एबसुनि गा 30थि बोसोरसालि जथुम्माया रबिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथि दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय नादांगिरि दालाय एबसुनि गा 30थि बोसोरसालि जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों आमलायगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो नादांगिरि दालाय एबसुनि बानजायनायाव शनिबार आरो रबिबाराव खुंफुंनाय 30थि बोसोरसालिया जथुम्मा गेवलां मेलनि हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' आरो क'क्राझार जिल्ला कमिटि एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि काम्फा बसुमतारिया बाहागो लायो क'क्राझाराव वर्ल्ड सानडे स्कुल सान हाबाफारि खुंदों क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रबिबाराव वर्ल्ड सानडे स्कुल सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो गौरां सार्केल सानडे स्कुल कमिटिनि बानजायनायाव रबिबाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय वर्ल्ड सानडे स्कुल सान हाबाफारियाव उन्दै उन्दै गथ'साफोरनि गुबुन गुबुन गेलेनाय कुइज बादायलायनाय बाइबेल मेम'रि फरायथिनाय डान्स कम्पिटिशनबो खुंफुंनाय जायो
हाबाफारियावनो जिडियन मुसाहारि आरो अलबियान नार्जिनारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि होयो। दुलाराय आसामजों लोगोसे बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरावबो दिवाली फुजा सफैनाय लोगो लोगो सहराव गारि मटर थांलाय फैलायनि ट्राफिक जामखौ नुनो मोनदोंसै, जायनि जाहोनाव ट्राफिक पुलिसनि मावफारिफोरा समबाराव क'क्राझार सहरनि आरएनबि लामा, जेडि लामा आरो क'क्राझार पुलिस थानाय लांगोनायाव मुखुब जानाय नुनो मोनो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। दिनै डक्टर भुपेन हाजरिकानि 9थि रुंसारि सान। खुंगा 17थि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गल्ड काप ट्रफी फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव कलकाता महामेदान स्पर्ट्स क्लाबा देरहासार। पन्चायत बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया बादायनो साखाफारासै। बाक्सा जिल्लायाव मैदेरजों गाग्लोबजानाय सासे सुबुंनि जिउ खहा। नादांगिरि दालाइ एबसुआ गा 30थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। क'क्राझाराव वर्ल्ड सानडे स्कुल सान फालिदों आरो दिवालीनि बाजाराव क'क्राझार सहराव ट्राफिक जाम। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।